2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव एलियेनफोरा मुलुगखौ गाग्लोबनो हागौ नामा? बे बाथ्रानि इयुन रादाबखौ होदों इयुन रादाब फोरमायग्रा बाबा बांगाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुलुगनि मुंदांखा इयुन रादाब फोरमायग्रा बाबा बांगाया एलियेनफोरा बुहुमाव फैफिननायखौ लानानै मोनसे इयुन रादाब होदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला मुलुगनि मुंदांखा इयुन रादाब फोसावग्रा बाबा बांगानि 2025 मायथाइनि इयुन रादाबा सोरखौबा सोमोनांहोनो हागौ। इयुन रादाबनि बायदिब्ला एलियेनफोरा बे बोसोरनि अक्ट'बराव बुहुमाव फैफिननो हागौ। बै एलियेनफोर जाय बुहुमनिफ्राय रोजा रोजा किल'मिटार गोजानाव थायो। बेखौ मख'नाय जादों दि मोनसे फोथायनाय दङ दि एलियेनफोरा गोबां बोसोरनि उनाव खेबसे बुहुमाव फैफिनो आरो बिसोरनि गोहोमखौबो नुनो मोनो। मख'नो गोनां दि ज्योतिषार्यफोर आरो गोबां रोंग'साफोरा 2025 मायथाइनि सोमोन्दै बायदि रोखोमनि इयुन रादाबफोर खालामदों। नाथाय बाबा बांगानि इयुन रादाब होनाया जेब्लाबो सावरायजायो। बेखौ बुंनाय जायो दि बिथांजोनि सिगांनि गोबां इयुन रादाब होनाया सैथो जाबाय। खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बायदिब्ला बाबा बांगाया इयुन रादाब होदों दि एलियेनफोरा गासै हादोरमायाव खहा खालामगोन, जायनि जाहोनाव 2025 मायथाइयाव रोजा रोजा सुबुंफोरा जिउ गोमानो हागौ। बाबा बांगाया दाबि खालामबावदोंमोन दि गासै इउर'पआव मोनसे गिख्रंथाव दावहा आरो राजखान्थियारि दिदोमथि गैयै जानो हागौ। 2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव एलियेनफोरा मुलुगखौ गाग्लोबनो हागौ नामा? बे बाथ्रानि इयुन रादाबखौ होदों इयुन रादाब फोरमायग्रा बाबा बांगाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुलुगनि मुंदांखा इयुन रादाब फोरमायग्रा बाबा बांगाया एलियेनफोरा बुहुमाव फैफिननायखौ लानानै मोनसे इयुन रादाब होदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला मुलुगनि मुंदांखा इयुन रादाब फोसावग्रा बाबा बांगानि 2025 मायथाइनि इयुन रादाबा सोरखौबा सोमोनांहोनो हागौ। इयुन रादाबनि बायदिब्ला एलियेनफोरा बे बोसोरनि अक्ट'बराव बुहुमाव फैफिननो हागौ। बै एलियेनफोर जाय बुहुमनिफ्राय रोजा रोजा किल'मिटार गोजानाव थायो। बेखौ मख'नाय जादों दि मोनसे फोथायनाय दङ दि एलियेनफोरा गोबां बोसोरनि उनाव खेबसे बुहुमाव फैफिनो आरो बिसोरनि गोहोमखौबो नुनो मोनो। मख'नो गोनां दि ज्योतिषार्यफोर आरो गोबां रोंग'साफोरा 2025 मायथाइनि सोमोन्दै बायदि रोखोमनि इयुन रादाबफोर खालामदों। नाथाय बाबा बांगानि इयुन रादाब होनाया जेब्लाबो सावरायजायो। बेखौ बुंनाय जायो दि बिथांजोनि सिगांनि गोबां इयुन रादाब होनाया सैथो जाबाय। खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बायदिब्ला बाबा बांगाया इयुन रादाब होदों दि एलियेनफोरा गासै हादोरमायाव खहा खालामगोन, जायनि जाहोनाव 2025 मायथाइयाव रोजा रोजा सुबुंफोरा जिउ गोमानो हागौ। बाबा बांगाया दाबि खालामबावदोंमोन दि गासै इउर'पआव मोनसे गिख्रंथाव दावहा आरो राजखान्थियारि दिदोमथि गैयै जानो हागौ।